गिबियावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हामबाय होनो। सेकेन्डलि जोंनि बे गोमोथाव मुलुग इउटुब चेनेलनि जुगिदै नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो बरायो। दिनै जों गोदान मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकआ जाहैबाय संसारनि गासैबो जोंखौ नागारब्लाबो बे सोरजिगिरि इसोरा जोंखौ माब्लाबाबो नागारा। दिनै जोङो नायनि हुदा बिजाब चैप्टार 31 verse 6 नोंसोरो जानजि खाफ्रादो आरो गोहो खालामदो बे रायतफोरखौ नोंसोरो दागि मानोना बे फोरबो इसोरानो नोंसोरजों लोगोआव थागोन बियो नोंसोरखौ हगारनाय नङा एबा नागारनाय नङा। दिनै इसोरा बुंदों जोंखौ माब्लाबाबो नागारा बा जोंखौ माब्लाबाबो गारनाय नङा। जोङो संसाराव गोबां समावनो दुखु दाहा फैयोब्ला खैफोद फैयोब्ला जेब्ला जोंनि आंगो मानसिफोरा दुखुनि समाव खैफोदनि समाव जोंखौ नागारोब्ला जोङो निराशा जायो, दुखु जायो, गियो। नाथाय दिनै इसोरा बुंदों नोंखौ माब्लाबाबो नागारनाय नङा आरो गारनाय नङा। दिनै नों जुदि सानदोंब्ला संसाराव नोङो हारसिं जाबाय, निराशा जाबाय, आंहा हेफाजाब होग्रा रावबो गैया, आंखौ रैखा खालामग्रा रावबो गैया, आंखौ बासायग्रा रावबो गैया होननानै जुदि नों जिंगासिदोंब्ला दिनै आं नोंखौ बुंनो नागिरदों बे सोरजिगिरि इसोरा जाय इसोरा नोंखौ दिनै दादों बे इसोरा नोंखौ माब्लाबाबो गारा, माब्लाबाबो नागारा। आरो बे इसोरा बुंदों नोङो दागि आं नोंखौ गारनाय नङा। जोङो नायनि गितफोरनि लिरनाय 27:10 आंनि बिमा बिफाया आंखौ गारबायब्लाबो फोरबोआ आंखौ दिखांगोन। गितफोरनि 27:10 बुंदों आंनि बिमा बिफाया आंखौ गारबायब्लाबो फोरबोआ आंखौ दिखांगोन। दिनै नोंनि बिमा बिफा, नोंनि खानदान, नोंनि जाथि बंस'आ दिनै नोंखौ नागारनो हागौ, दिनै नोंनिफ्राय गोजान जानो हागौ। नाथाय दिनै बे सोरजिगिरि इसोरा नोंखौ बुंगासिनो संसारनि गासैबो नागारब्लाबो, संसारनि मानसिफोरा नोंखौ नेवसिब्लाबो दिनै सोरजिगिरि इसोरा नोंखौ माब्लाबाबो नागारा। बिनि थाखायनो जों जेब्ला जिउआव हारसिं जायो, जिउआव जों जेब्ला रावनिफ्रायबो जों सहाय मोना, जिउआव जों जेब्लायबो निराशा जायो, जेब्ला जोंनि जिउआव समस्याजों समस्या आरो जोंखौ दुखु निदानाव हेफाजाब होनो रावबो मानसिया आवगायबोआब्लाबो नों साननो नाङा नोंदि हारसिं जाबाय आरो बिसोरनिफ्राय सहाय मोनाब्ला नोंनि जिउआदि जोबस्रांलांगोन। नों दिनै बेखौ साननो नाङा, नों बेखौनो मिन्थिनांगौ। मानो होनब्ला सोरजिगिरि इसोरा बुंदों नोंनि दुखुनि समावबो, खैफोदनि समावबो, नोंनि निदाननि समावबो आं नोंखौ नागारा आरो आं नोंजों जेब्लायबो लोगो लोगो थागोन। संसारनि बिमा बिफाया नागारब्लाबो, संसारनि बिमा बिफाया नोंखौ फाहायब्लाबो, संसारनि बिमा बिफाया नोंनिफ्राय गोजान जाब्लाबो, संसारनि जाथि खुरमाया, थेवब्लाबो बे इसोरा बुंदों नोंखौ आं फोजौगोन, नोंखौ आं माब्लाबाबो गारनाय नङा। आरो जोङो नायनि जाय इसोरखौ जोङो दिनै खुलुमो बे इसोरा जाहैबाय माब्लाबाबो महर सोलायग्रा, दिनै मोनसे बुंनानै गाबोन मोनसे मावग्रा इसोर नङा। बे इसोरा जाहैबाय सिगाङाव जेरैमोन दाबो बिदिनो आरो फैगौ दिनफोरावबो बियो बेफोरबायदिनो थागोन। जोङो फरायनि बाइबेलनिफ्राय इब्रानियानि लिरनाय चैप्टार 13 verse 8 जिसु ख्रिस्ट'आ मैया जेरै दिनैबो बेबायदिनो दं आरो अरायबो बिदिनो थागोन। जिसु ख्रिस्ट'आ मैया जेरैमोन, सिगाङाव जेरैमोन आरो दिनैबो बिदिनो थागोन आरो फैगौ दिनफोरावबो बियो एखेयैनो थागोन। बे माब्लाबाबो महर सोलायग्रा इसोर नङा। जोंनि मानसिनि आखला जाहैबाय समाव जोङो मोनसे बुङो आरो उनाव जोङो मावो मोनसे, बोथोरा जेब्ला फैयो। नाथाय बे इसोरा जाहैबाय बुहुम जागायजेननायनि सिगां जेरैबायदि थांखि दङमोन, जेरैबायदि उद्दिश्य दङमोन, प्लानखौ लानानै बियो बाइबेलाव जेरैबायदि बियो रोखा रोखा बुंलांबाय आरो बियो कालभारि क्रुसाव थैनानै सानथामाव सिखांनानै बियो सोरगो रायजो फारसे थांबाय आरो दिनै बियो जेरैबायदि जोंनि थाखाय बुंलांदों आरो फैगौ दिनफोरावबो जेरैबायदि बुंखादों बे इसोरा जाहैबाय बिदिनो मावग्रा इसोर। बियो बे गावनि रदायखौ, गावनि बुंनायखौ माब्लाबाबो फेलें खालामग्रा इसोर नङा। दिनै नोंखौ गोबां मानसिफोरा दिनै रदाय होदों, गोबां मानसिफोरा दिनै नोंनि जिबनाव मोजां आसाखौ होदों, मावफुंगोन होननानै समायखिरा लादों, नाथाय गोबाङानो फेल जालांनायखौ नोङो नुनो मोनबाय।
नों दिनै सानो आं सोरखौ फोथायबावनो सोरनियाव भरोसा खालामबावनो सोरखौ आङो आंनि जिउनि आसा होननानै सानबावनो होननानै दिनै नोङो निराशा जानानै दं जानो हागौ नाथाय दिनै बे जिसु ख्रीष्टआ बुंदों संसारनि नों जेखौबो नों फोथायनो हायाब्लाबो रावनिबो सायाव नों फोथायनो हायाब्लाबो केवल मात्र नोङो आंनि सायाव फोथायनो हागोन होननानै दिनै जिसु ख्रीष्टआ रोखायै बुंदों बेनिखायनो बुंदों गासैबो नोंखौ नागारलांगोन समाव नोंनि हिन्जाव नोंनि गथ' गथाय नोंनि खानदाना नागारलांजोबगोन बा नोंनि बिसाया नोंखौ नागारलांगोन नोंनि गासै फिसाफोरा नोंखौ नागारलांगोन नाथाय बे इसोरा बुंदों आं नोंखौ माब्लाबाबो गारा आरो माब्लाबाबो नोंखौ आङो नागारनाय नङा दिनै आं बेनिखायनो बुंनो नागिरदों बे इसोरनियाव भरोसाखौ दोननो हागोन नोङो बे मानसिफोरा नोंखौ थगायब्लाबो मानसिफोरा नोंखौ फोथाय खेबस' खालामबायब्लाबो मानसिफोरनियाव नोङो भरोसा गैलाब्लाबो दिनै नोंनि भरोसा नोंनि बायनाय गोसोखौ नोंनि नष्ट जालांनाय जिबनखौ जेब्ला नों इसोरनियाव दोनगोन बे इसोरा नोंखौ माब्लाबाबो गारनाय नङा बे इसोरा माब्लाबाबो नोंखौ नेवसिनाय नङा आरो बे इसोरनियाव जेब्ला नोङो गुरै जानानै नोङो बिनि हेफाजाबखौ बिगोन आरो जेब्ला नोङो गुरै जानानै बिजों लोगो लोगो थाबायगोन खैफोदनि समावबो निदाननि समावबो बे इसोरा नोंजों जेब्लायबो नोंखौ हेफाजाब होनो रैखाथि होनो आरो नोंनि जिबनाव बियो बोरफोरखौ लाबोनो थाखाय जेब्लायबो रेडि बियो बेल' केबल इसोराल' माब्लाबाबो महर सोलाया बे इसोराल' माब्लाबाबो गावनि बुंनायखौ फेलें खालामा बे इसोराल' माब्लाबाबो जोंखौ नेवसिया जोंखौ माब्लाबाबो नागारा दिनै मानसि माहारिनि आखला बेफोरबायदि जेब्ला सासे मानसिनि फोथाय खेबस' खालामबाय आरो बे इसोरा माब्लाबाबो आं मोजां जाब्लाबो फोथायफिननो हाया आंनि बिमा बिफायानो जा बा आंनि खानदानानो जा आंनि बंस'आनो जा जेब्ला आंखौ मानसिफोरा मिन्थिबाय दे बियो गाज्रि लामाजों थांबाय आरो जेब्ला आं बे गाज्रि लामाखौ नागारनानै मोजां लामाजों फैफिनो जेब्ला मोजां लामाजों फैफिनब्लाबो बे मानसिफोरा जाहैबाय फोथायनो हाया माब्लाबाबो फोथायफिननो हाला बिदिसो मावो बिदिसो बियो मोजांल'सो जाफ्लादों होननानै दिनै बुंगोन बा बुङो आरो जों बुंजाबायबो नाथाय दिनै बे इसोरा बुंगोन नों सिगाङाव जेसेबां नोङो इसोरनिफ्राय गोजान जानानै थांदोंब्लाबो नाथाय नों जेब्ला गोसो सोलायनानै बेजों लोगोसे फैगोन आरो बे इसोरा नोंखौ माब्लाबाबो गारनाय नङा आरो माब्लाबाबो नेवसिया बेल' नोंखौ फोथायो जेब्ला नों गोसो सोलायनानै फैगोन नाथाय मानसिया नोंखौ फोथायनाय नङा मानसिया नोंखौ फोथाय खेबस' खालामगोन मानसिया नोंखौ भरोसा बायहोगोन मानसिया नोंखौ नाजावनाय नङा नाथाय बे इसोरा बुंदों आं माब्लाबाबो महर सोलाया नों जुदि गुरै गोसो लानानै नों जुदि गासै पापनिफ्राय गोसो फाफिननानै फैयोब्ला बे इसोरा बुंदों आं नोंनि थाखायनो कालभारि क्रुसाव जिबनखौ होदों आं नोंनि थाखायनो जोबनो गैयै गोथांखौ नोंनि थाखायनो थामथिम खालामबाय बेनिखायनो जों केबल मात्र बे जिसुनियावल' बे इसोरनियावल' जोङो भरोसा खालामनो हायो बे इसोरनियावल' जोङो फोथायनानै थानो हायो बे इसोराल' जोंखौ माब्लाबाबो नागारा मानसि माहारिया जोंखौ नागारलांजोबगोन गावनि आंगोफोरा जोंनिफ्राय गोजान जालांगोन गावनि मानसिफोरा जायखौ जोङो आंगो साननानै बोसोरनिफ्राय सोलिबोदों बिसोर सानसे जोंनिफ्राय गोजान जालांजोबगोन नाथाय बे इसोरा जाहैबाय जेब्लायबो दुखुनि समाव निदाननि समाव जोंखौ बा आंखौ बा नोंखौ बेंग्रा इसोर बियो नागारा बियो माब्लाबाबो बिल' केबल मात्र जोंनि जिउनि आसाया बिनियावल' सम्पुर्ण रुपे जोङो भरोसा खालामनो हायो गड ब्लेस इउ आमेन